थामथि मोहिनी बसुमतारी एक्स MLA 33 नं बिजनी समष्टिनि बिथांनि थामथि जोलुर बादायलायनाय दिनै बे बादायलायनायाव सामुगाव आरो अलंबार क्लाब बे मोननै हानजाजों बादायलायनाय जादों आरो बे जोलुर बादायलायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मोहिनी बसुमतारीया गोबां जाथिनि आरो एबसुनि बेबायदि हारिनि हाबा मावलांदों बेनिखायनो जोङो बेखौ गोसोखांनो थाखाय बे जोलुर बादायलायनायखौ बादायलायहोदों बुंनो थाङोब्ला मोहिनी बसुमतारीया 1965 1 एप्रिल बेयाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा रुंसारि जाहैदों 2021 आगस्ट बेहाय रुंसारि जादों बिनि उद्देश्यआनो जाहैबाय जों जोलुर बादायलायनायनि उद्देश्यआनो जाहैबाय बिथाङा उन्दै समनिफ्रायनो हारिनि थाखाय साननो हादोंमोन आरो बियो सानसे समाव 1985-86 आव जोंहा मंगलियान दालाय एबसुनि आफादगिरि जादोंमोन आरो बिनि उनाव 1988 आव बिजनी आन्चलिकनि आफादगिरि जाहैदोंमोन आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड आन्दलना जागायजेनदों जेरैहाय 1987 नि 2 मार्चनिफ्राय बेवहाय बिजनी आन्चलिकनि आफादगिरि जानानै बिथाङा रायजोफोरखौ माने खौसे खालामनानै बे आन्दलनाव बाहागो लाहोनो हादोंमोन आरो थाङै थुङै जोंहा बेनि गेजेराव माखासे जेंना जाहैदों सानसे समाव बिजनीयाव सासे MLA नांगौ जानायलाय बे 6 बोसोर रानिं आफादगिरि एबसुनि आफादगिरि जानायनि उनाव 1996 आव आसाम एसेम्ब्लियाव 30 नं बिजनी समष्टिनिफ्राय MLA जाहैदोंमोन नाथाय बे MLA जानाय समाव आरोखि बिथाङा गोबां बिजनी ओनसोलनि थाखाय खामानि मावलांदों आरो जेरैहाय गोबां बिजनी ओनसोलाव बे समाव बर' माने न' लुनायफ्रा आरोखि बर' मानसिफ्रा जोबोद खम जाबायमोन बेहाय बिथाङा बे MLA जानाय समावनो बेखौ नोजोर बोनानै जाहाथे बिजनीयाबो बर' टाउन बासो जाहैथों होननानै बियो सुदेमपुरियाव गंसे रेसिडेन्सियेल प्राइभेट स्कुल गायसनदों आरो बिनि गोबां बेजों लोगोसे जेरावनाखि खासा दङ बेफोरखौ बर'फोरनो राननानै होनाय जादों आरो जेरैहाय बिजनीयाव बायदिसिना खामानि मावलांदों जेरैहाय बिजनी कामारगुरिनि नवोदया स्कुल बे MLA जानाय समावनो खालामनाय जादों आरो जेरैहाय फेरेंगा जितु आफादनि जेरै दा गेलेग्रा फोथार बेफोरखौबो बिथाङा खालामनानै होलांदों आरो बेजों लोगोसे जेरैहाय बिजनी ओनसोलाव दा जेरावनाखि रेस्ट हाउस जायनाखि रेस्ट हाउसआव बिजनी आन्चलिक एबसुआ माने अफिस खालामो बे एबसुनि माखासे हायाबो अन्तत 33 बिगासो हा बेखौ दखल खालामनानै बर'नि आखायाव दोनलांनो हानाय बेबायदि मानसि खालामदोंमोन आरो जेरैहाय दैमालु नोगोर बिजनी बादियाव दैमालु नोगोर बेबो खासामोन सानसे समाव बेखौ बर'निनो हा जाथों होननानै बर'फोरनो राननानै होनो हानाय बेबायदि केपासिटि जादों आरो जेरैहाय सेन्ट्रेल लाइब्रेरि बिजनीयाव सेन्ट्रेल लाइब्रेरि दङ बे लाइब्रेरिखौबो बिथाङा मैखोम बाहागो लानानै बेवहाय लाइब्रेरि गायसननाय जादों आरो जेरैहाय बे बिजनी आन्चलिकनि बे नाथाय अफिस बेयो बिजनी माबानि मोहिनी बसुमतारीनिनो मैखोम नाजानायाव बे अफिसा दिनैसिम गायसननानै सोलिगासिनो दङ आरो बिनि सिगांनो जेरै मंगलियानाव मोनसे मुंख्लं खाम्फा दङ जायफोरनाखि बड'लेण्ड सोमावसारनायाव रुंसारि जालांदों बिसोरनि गोसोखांथि खालामनो थाखाय मंगलियानावबो जेरैहाय मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननाय जादों आरोखि आरो बेबायदिनो गोबां बिजनी ओनसोलाव जेरैहाय दानि बे रेल साइटिनि साहा सुदेमा हटेल दङ बे सुदेमा हटेलनि माखासे एरियाफ्रा आरोखि बेखौबो माने
बर'नि खालामनो थाखायनो बाय ओरैनो गोलैसोनानै थानाय मोनसे अफिस दंमोन बाय मोनसे कर्परेसननि अफिसमोन आरोखि बेखौ ओरैनो थानाय नुनायखाय बेखौ दा हटेल हिसाबै आरो माखासे खालि हाखौ न' लुनानै दा जेरै दखान होनाय बे बेबस्थाखौ लाहोदों आरो जायनि फलाव बे सुदेमा हटेलनि नामखौ आरोखि गोबां मानसियानो मोनथियाबो जानो हागौ फार्स्टआव बे सुदेमा हटेल बा सुदेमा नाम दोननायनि खारनानो जाहैबाय महिनी बसुमतारीनि फिसाजो फार्स्ट जोनोम जादोंमोन बेनि नामा सुदेमा बेखौ गोसोखांहोनो थाखायनो बे सुदेमा हटेलखौ सुदेमा हटेल नामै दोननो माबानाय जादों आरोखि बा दोननाय जादों आरो जेरैहाय बै बिजनी टाउनाव आरोखि बिजनी रेल साइटिनि साहा मोनसे बाथौ मन्दिर दङ बे बाथौ मन्दिराबो बिथांनि नाजानायावनो बे हाखौ माबा खालामनानै आरोखि बर'नि माबा खालामनानै बेखौ बाथौ मन्दिर दा गायसननाय जादों आरोखि बेबादिनो गोबां आरो आङो माने एसे अफिस खालामनो हायाखै बेबादिनो गोबां बिजनेयाव आरोखि अनुस्ठान गायसनलांदों आरोखि जायनाखि बिनो फार्स्ट बड'फोरखौ दा माने मैखोमै बिजनेयाव बर' जाफिनहोनो हानायनि खारना बे महिनी बसुमतारीनि थाखायनो आरोखि दा बेखौ जोङो साननांगोन आरोखि आरो दिनैसिम जेसेबांनाखि बर'नि लिडार ओंखारदों बिजनेयाव अन्तत आरोखि बेबादि महिनी बसुमतारी बादि बेबादि खामानि मावनो हानाय आरो बेबादि अनुस्ठान प्रचेष्टानि थाखाय हा ओरैनो अर्गेनाइजेसनफोरनो होलांनो हानाय बेबादि रावबो लिडार दिनैसिम जों नुवाखै आरो जायफोरनाखि दा लिडार MLA MPफोर गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन